हेल' लोगोफोर, दिनै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान आरो बे गोथार जोनोम सानजों लोगोसे नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा बे भिडिअआव मा बुंदों नोंथांमोना जोबजासिम खोनासंबा मिथिना लानो हानाय जागोन। दा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुंखौ जों आथिखालाव रावबो खोनायै गैलिया, उन्दैनिफ्राय लानानै बोरायसिम गासैबो खोनाजोब्बाय। अदेबानि बर'फोरनि अनगायैबो गासै भारत हादरावनो बिथांनि मुङा गोसारनानै दंसै। अब्लाबो नाथाय बिथांनि गुबै सिनायथि आरो बिथांनि हाबा मावनायफोरखौ गोबाङानो आबुङै मिथिना मोनाखै। दा बेनिखायनो दिनैनि बे 31 मार्च एबा बिथांनि बड'फानि गोथार जोनोम सानाव आं नोंथांमोननि सिगाङाव सुंथाबै बिथांनि बागै फोरमायथिना होनो आखायाव लानाय जादों। जायफोरहा गोदानथारै मिथिनो लुबैदों बिथांमोनहा मिथिनो लुबैदोंबा खोनासंनो हागोन, आरो जायफोरा मिथिखायो नोंथांमोना अदेबानि नायाबाबो जागोन। दानिया फैदो, बड'फा एबा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा 1956 मायथाइनि 31 मार्च खालि आथिखालनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि बरागारि गामियाव जोनोम मोन्दोंमोन। बिथांनि बिफानि मुङा मंगलाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा लेपस्रि ब्रह्ममोन। बिथाङा मोनसे गोरिब एबा दुखुथिया न'खराव जोनोम मोन्दोंमोन। बेनिखायनो बिथाङा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों देरनो गोनां जादोंमोन। अब्लाबो नाथाय बिथाङा गावखौ जेननाय हिसाबै लायाखैमोन। उन्दै समाव बिथाङा गावनि सोलोंथाइ लानायखौ 1963 मायथाइयाव मकरापारा गुदि फरायसालियाव मुं थिसनजेननायनिफ्राय जागायदोंमोन। बेयावनो 1968 मायथाइयाव गुदि फरायसालिखौ उथ्रिनानै दतमा गेजेर फरायसालियाव फरायहैयो आरो बेयाव 1973 मायथाइसिम फरायो आरो फकिराग्राम साखाथिनि शक्ति आश्रम गोजौ फरायसालियाव फरायो। बे फरायसालिनिफ्रायनो बिथाङा 1975 मायथाइयाव 67 जौखोन्दो नम्बर लानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिदोंमोन। बेनि उनाव 1975 मायथाइयावनो गुवाहाटीनि कटन कलेजाव मुं थिसनो आरो 1977 मायथाइयाव PU आनजादखौ उथ्रियो। बेनिफ्राय बे कलेजावनो मुवा बिगियान आयदा लानानै बिथाङा फरायफिनो। आरोबाव 1981 मायथाइयाव बिथाङा BSc उथ्रियो। बेनि उनाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव MSc फरायनो मुं थिसनो, नाथाय बेयाव हस्टेलाव थानो खाबु मोनैनि बिथाङा न'आव गिदिंबोफिनो। बेनिफ्राय क'क्राझाराव फैफिननानै गंसे फरायसालियाव फोरोंगिरि हाबा मावना बिथाङा क'क्राझार कलेजाव BA फरायफिनो आरो 1985 मायथाइयाव BAबो उथ्रियो। फारसेथिं 1986 मायथाइयाव MSc खौबो बिथाङा न'निफ्रायनो उथ्रियो। बेनि उनाव बिथाङा LLB फरायोब्लाबो नाथाय रांनि आंखालाव जाफुङाखिसै। फरायनाय जोबखांनानै उपेना फिसानिफ्राय लानानै गिदिर बिबानसिमहालागै माखासेमानि साख्रिबो मावदोंमोन, जेरै 1979 मायथाइयाव गसाइगाव गोजौ फरायसालियाव लेङाइ फोरोंगिरि महरै हाबा मावदोंमोन। 1984 मायथाइयाव इंकाम टेक्स इन्सपेक्टर महरै हाबा मावदोंमोन। 1985 मायथाइयाव नेहरू भकेसनेल हाइ स्कुलाव लेङाइ फोरोंगिरिनि हाबा मावो। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि समाव बर' हारिया जोबोद अलखदाव दंमोन। बेनिखायनो बड'फाया हारिनि बे अलखदखौ नायनो हायैनि हारि सिबिनो थाखाय गावखौ बावसोमदोंमोन। बिदिनो बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय हाबा मावदोंमोन आरो गासै हारिखौ जांख्रिखांनाय लाबोनो हादोंमोन। गाहायै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै बर' हारिखौ सिबिदों आरो दैदेनबोदों। गाहायै फिसा खोलोब, दालाइ खोलोब आरो बेनिफ्राय ओनसोल खोलोब एबा आन्सलिक बायदिनि बिबाननिफ्राय लानानै बिथाङा 1978 मायथाइनिफ्राय 1990 मायथाइसिम गासै बर' फरायसा आफादजों लोगोसे नांथाबनानै खामानि मावदोंमोन। 1990 मायथाइसिम बिथाङा सेन्ट्रेल आफादनि गाहाय आफादगिरि महरैबो बिबान लाना खामानि मावदोंमोन आरो हारिनि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनो नाजाबोदोंमोन। बिथाङानो बर'फोरखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि गोनांथि दं होननानै बर'फोरखौ सोमावसारनायनि गेजेरजों जांख्रिखांनाय लाबोनो हादोंमोन, जाय बिथांनि हाबाया दिनैसिम बे बर' हारिनि मान थाखोखौ लाफैनो खाबु होदों। मानसिनि जिउआ दानदिसेनिल', बबेबा समाव सोर मा जायो रावबो मिथिस' हाया। बेनिनो बर' हारिनि गेजेराव गोख्रों हाबा मावबाय थानाय समावनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनावबो दुखुनांथावै बेरामाव गोग्लैनायसै आरो 1990 मायथाइनि मे दाननि 1 अक्ट'खालि 34 बोसोराव बिथाङा रुंसारि जायो। बिथांखौ फाहामनाय डाक्टर आनन्द नार्जारिनि मथैब्ला बिथां बड'फानि देहायाव मेलिगनेन्ट निउप्लाज्म अफ दा टेस्टिस मुंनि मोनसे बेराम साग्लोबनानै बिथाङा थैनो गोनां जादोंमोन। बिथांनि बिथांनि गोथै सह'खौ दतमानि थुलुंगाफुरि फोथाराव फबनानै दोननाय जादों। दा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जोंनि गेजेरनिफ्राय थैनानै थांदोंब्लाबो बर' हारियाव बिथांनि होलांनाय बिहोमाया एंगारहायै। बेनिखायनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मखौ जों अरायसम बावनानै थांनो हाया। बि थांखिखौ लानानैनो बड'फानि थैखांनायनि उनाव एबसु आरो BPSC आफाद मोननै आरो रायजो राजाफोरजों सावरायलायनानै 1990 मायथाइनिनो
8 मे साननिफ्राय उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांखौ बड'फा बिमुं होनानै गाबज्रिनायसै आरो दिनैसिम बिथांखौ बे बिमुंजों मिथिनो हासै। बेनि अनगायैबो बड'फानि जिउमा आरो सानस्रिखौ जों लाखिलांबाय थानो थाखाय बिथांनि जोनोम सानखौ एबा 31 मार्चखौ बर' फरायसा सान हिसाबै फालिबोगासिनो दङ। बिनिफ्रायनो आरोबाव साबसिन आथिखालाव बिथांनि मुङै गोबां फरायसालि आरो फसंथानफोर गायसननाया जोबोरैनो बाख्नायथाव आरो साबायखर बावथाव खामानि। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जिउमा आरो हाबा मावनायखौ मोनसे फिसा समावनो फोरमायजोबनो हाया एबा दान्दिसे समाव मिथिनायानो थोजासेबो नङा। बेनिखायनो साफ्रोमखौबो खावलायो जे बड'फानि गुबै जिउ जारिमिन बिजाब फरायनाया साफायना दोननाय दंखायो, दा बेखौ साफ्रोमबो फरायनानै लानाया जोबोरैनो गोनां, जाहाथे बर' फिसा हिसाबै बर'नि बिफा एबा माहारिनि बिफानि बागै गासैबो साफ्रोमबो मिथिजानाय थानाया जोबोद गोनांथार। दा बेनिखायनो नोंथांमोनखौबो खावलायहरनाय जादों जाहाथे बे बिजाबफोरखौ नोंथांमोनहा बुथुमनानै फरायो बड'फानि जिउ खौरां। अदेबानि बेखौ बिद्यासागर नार्जारि लिरनाय बड'फानि जिउ खौरांनि बिजाबनिफ्राय साया लानानै नोंथांमोननो खिन्थानाय जादों। बेनि थाखायनो बेयाव थानाय गासै खोथाफोरा बेयो आंनि फोरमायनाय नङा। नोंथांमोनहाबो जायफोरा बे बिजाबखौ फरायबाय नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन। दा बेयावनो जोनोमनिफ्राय लानानै थैजासिम आरो बिथाङा गोबां मा मा खामानि मावदोंमोन, मा मा हाबा मावलांदोंमोन, बिनि बागै गासै डिटेल्स बे बिजाबावनो दंजोबो। बिथांनि बे बिजाबखौ फरायोबा नोंथांमोनहाबो नुजोबगोन, जेखौ स्क्रिनाव नोंथांमोनहा नुगासिनो दङ। बे बिजाबखौ नोंथाङा फराय। एसेनोसै, गोजोन्थों।